dan bono. Kay pakit na po. गिबियावनो बड'लेण्ड रादाबनि गासै मावथि बिथांमोनखौ आंनिफ्राय बरायना लाबाय। दिनै थांनाय मोनाबिलियाव जोंनि 22 नं कक्लाबारि समस्तिनि MCLA मानगोनां मन्टु बर'नि सिबिनां बिमा बिथाङा रुंसारि जादों आरो बे रुंसारिनि रादाबखौ मोननानै जोङो थारैनो दुखु फोरमायदों। जोङो दिनै कक्लाबारि ब्लक UPPLनि जानानै रुंसारि मन्टु बर'नि बिमानिसिम जोंनिफ्राय आर'ज दा बिथाङा सोरगोआव जेन जायगा मोनो बिथांनि रुंसारि जिउमाया बेखौनो जोङो हास्थायदों आरो लोगोसे बेवहाय गामिनि अर्थात सिमला गामिनि गासै मानगोनां रायजोफोरा बिथां बिमाखौ सावनायाव बाहागो लादों गाजा गोमजायै दुखुनि गेजेरजोंब्लाबो। दा जों आसा थिदों बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनथों बेखौनो जोङो जोंनि कक्लाबारि ब्लक UPPLनि जानानै जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय गोजोन्थों। बेमाराथ' एसे एनै थाबो बुरिबायमोन बिथाङा बैसोनि माबा होबाय जेनेबा बे बैसोनि थागिदायावनो बिथाङा रुंसारि जाबाय। एसेबांसो बैसोआव बिथाङा रुंसारि जाखो होनना बुङो? आं एक्जाक्टलि बैसोखौ मिथिया थेवब्लाबो अनुमान बिथाङा 70नि खम जाया 75 78 बेसेनि जागोन आरो आं सानो।